Gamak tak tunggal itu. Gamak tak tunggal malu. Saya sedia kalau ini. Kakak sini bang. Kakak sini bang uam kor. Uam kor. Teman mabrदों आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ दिनैनि गोदान भिडिअ मा नोंथांमोना थाम्बनेल आरो स्टार्टिं भिडिअखौ नायना मोनथिखाबाय जानांगौ धेमाजियाव साखनदरा हमदों दा बेनि गुबै बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो फारि फारि खिन्थालांनि दानि दिनाव साखनदरा दं गैया बेखौ नोंथांमोना नायबिजिरनानै नायदो अब्ला फैदो गुबै बाथ्रायाव धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय बयकन्टपुराव जादों बे जाथाया बयकन्टपुराव माने सासे मिसिं आइजोआ गावनि 3 दाननि गथ'खौ आहार दौबाय थादोंमोन आहार दौनाय समाव गाव उन्दुसनलांदोंमोन बे समाव सासे सिनाय मोनैया फैनानै बे गथ'खौ लाना थांदोंमोन हरखाब बेयावनो सिरि मोननानै बे गावनि गथ' लांनायखौ साखनद्राया लांदों होननानै गाबख्रावनायाव गामिनि मानसिफ्रा एबा जायगानि मानसिफ्रा ज' जानानै बेखौ बुनानै माने बुथारबाय जोबोद दुखुनांथाव दा बेफोरबायदि साखनद्रा दं होननानै फोथायो नाथाय खायफा ओरैबायदि साखनद्रा नङियाबो जिउ फोजोबजायो एबा बुनानै माने बुथार जायो दा गुबै बाथ्रायाव फैदो बे बुथार जानाय सुबुङा गगामुख सुतिया गाव बे गामिनि होननानै खौरां बिजोङाव मोनथिदों आरो पुलिस बिफाननिफ्राय बेखौ मोनथिनो मोनबाय बिनि मुङा गलाब बरुवा होननानै मोनथिनो मोनदों बे सिगांनिफ्रायनो एसे खर'आ गाज्रि मोननो माने फाग्लामोन आरो मानसिया क्रेक आरो ना निफ्राय बेयाव माबोरै मोनहैनानै बेफोरथ' फाग्ला मानसिया मोनहैखागोन जेरावबो नङा होनबा दा बेयाव मोनहैनानै बोरै बिसानि गथ'खौ लांखो जोबोद माने साननो गोनां दा साननो गोनां बेसो प्रुफ मोनालासिनो सोरबा सासेखौ माबोरै माने बुथारनो हायो जेनेबा गुबै बाथ्राखौ मोनथियालासिनो प्रुफआथ' जेनेबा बे गथ'खौ लांदोंना खिन्थु बेदि फाग्लामोन बेखौ मोनथियालासिनो बे जाथाय जानाय जायगायाव बुनानै माने बुथारबाय जोबोद दुखुनांथाव ओंखायनो आं गासिखौबो खावलायो सोरबा बेफोरबायदि गथ' लांनाय एबा गथ' लांदों होननानै दावराव दावसि जानायाव सोरबा सिनाय मोनैखौ बुनानै बुथारनायनि जेबो एबा रावहाबो मोन्थाय गैया नङा होमबा जों गासिबो मानसिनि जिउखौ जिब जुनारानो जा जिउ होनोब्ला जों बेखौ सोफिननो हानायथ' रावनावबो गोहो गैखाया नङा होमबा दा बेनिखायनो सोरबा सुबुंखौ बुथारनायनि सिगां गोबां माने प्रुफ नागिरग्रो एबा बेनि फोरमानखौ नागिरग्रो आरो बेफोरबायदि फोरमान मोनबाबो मोनाबाबो बेखौ बुथारनांगौ एबा दायनिगिरिखौ बुथारनांगौ होननाय बेयाव आयेनावबो लिरनाय गैया बेखौ आयेना बिजिरगोन पुलिसफोरनो गथाय बेखौ आं गुरै खावलायो भिडिअखौ ससे खिन्थादोंमोन दा नोंथांमोना नायफिन बे भिडिअ एकदम रोखा माने नुखायो जे बियो सासे खर' गाज्रि मानसि होननानै सोरबा गथ'खौ फैनानै माने लबले मन जाय होननानै बुंदों नङा होमबा दा बेखौ बे समाव साननानै नायोमोनब्ला बेफोरबायदि बिनि जिउआबो जोबनाय नङामोन धेमाजि जिल्लायाव बेफोरबायदिनो दाबनै दाबथाम जायगायाव गोबां खोनागासिनो दङ साखनद्रानि दावराव दिनैसिम साखनद्रानि दावराव होनदों माने सोरनिबा गथ' उन्दैखौ गोमानाय एबा लांनाय दिनैसिम खोनायाखै आं खोनायाखै नोंथांमोना खोनादों नामा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर नोंथांमोना अब्ला ससे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाबावदो
Kakak sini Pak uam kor. Uam kor. पुलिस बिफाना फोरमायनाय बादिब्ला गुलाब बरुवाखौ जाय बुनानै बुथारदों बैसोरखौ आयेननि राहा लागोन होननानै पुलिस बिफाना फोरमायदों। थारैनो नंगौ, आयेननि राहा लानांगौ बैसोर बायदिखौ। मानोना बेफोरबायदि खोमसि फोथायनायनि थाखायनो जोंनि गेजेराव बेफोरबायदि सानफा साफा बेफोरबायदि बुथार जागासिनो दङ। बिखौ जों मोनथिनो मोनदों, खौराङाव फोरमायदों। बियो तेजपुराव फाग्ला फाथब होनो नामा, फाग्ला फाथबनिफ्राय ओंखारनायाबो बारा गोबाव जायाखैमोन, नै ट्रिटमेन्टसो लागासिनो दंमोननो। बोरै बेयाव थांनानै मालायनि गथ'खौ माने बामनानै बेफोरबायदि लानाथ' खारनायथ' जेनेबा निउसाव फोरमायाखै, खिन्थु लानानै फैदोंमोन आरो बामदोंमोन आरो दा बेफोरबायदि आरो दा बेयावनो साखनद्रा होनानै बुनानै बुथारबाय। बेखौ आयेननि राहा लागोन होननानै पुलिस बिफाना फोरमायदों। थारैनो गोजोनथाव खौरां। बेफोरबायदि अन्धबिश्वास, बेफोरबायदि खोमसि फोथायनायखौ जों लाबोनो नाङा। मालायनि जिउजों जों गेलेनो नाङा। आयेन दङ। सोरबा जुदि सिखावानो जा, सोरबा गाज्रि सुबुङानो जा, जों आयेननि राहा लानांगौ। आयेन दङ, पुलिस बिफान दङ। पुलिस बिफाना बेखौ बिजिरगोन, नंगौना नङा, नङा होमबा? नों आंहा सोरखौबा सिखाव गुन्डा डाकेट बुङोब्ला बयबोथ' एखे नंजोबा। दिनैनि भिडिअ एसेनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव, आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै दाबाव, आरो अल बेल आइकनखौबो थुना ला, जाहाथे नेक्स्ट भिडिअआ नोंथांनाव थाबैनो सौहैयो। गोजोन्थों।